हेल' लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअ नोंसोर गासिखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै आं मोननैसो खौरां लाना फैदों। सेथि खौराङावनो दङ गहपुराव फुजानि बोथोराव गाज्रि जाथाय। सा-8 दुथांफोरनि दोलोआ सानै हिनजावसाफोरखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला सानावनो खुगा खाथेनानै सानै हिनजावसाफोरखौ गंसे मेजिक गारियाव दैखांनानै लांना जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। हिनजावसाफोरा फुजा नायना फैबाय थानायावनो जादों घटनाया। सेंग्राफोरनि न'आ गहपुरनि टन्डीयाव होनना मिथिनो मोन्दों। सा-8 दुथांफोरा दा खारना दं। हिनजावसानि नखरा पुलिस थानायाव एजाहार होबाय होनना खौरां मोन्दों आरो बिनि सायाव पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दं होननाबो फोरमायदों। दानिया फैदो नैथि खौराङाव। दशमीआव सोरखारा ड्राई डे फोसावदों। दशमी फोरबो फालिथायनि थाखाय कामरुप जिल्लायाव जौ गला जौ बारफोरा दिनै 15 अक्ट'बराव बन्द थागोन। थामहिनबा खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला जिल्ला बेंगिरिया बुंथिनाय बादिब्ला 14 आरो 15 अक्ट'बराव जौ गलाफोरा बन्द थानो नांगोन। जुदि बे आयेननि नेमखान्थिखौ मानियाबा आयेननि गेजेरजों गोख्रों राहा लानाय जागोन होननाबो फोरमायथियो। दानिया फैदो थामथि खौराङाव। बांलादेशआव गिख्रंथाव थासारि हिन्दुफोरनि दुर्गा फुजा मन्दपनि सायाव गाग्लोबना सिलिंखार खालामदों। खौराङाव मिथिनाय बादिब्ला जिल्लानि मोनसे दुर्गानि मन्दपआव खरानखौ खालाय खालामनायनि अजदजों सासे सुबुङा समाज बिजोङाव पस्ट होयो। ससियेल मिडियायाव बिदि पस्ट होनायनि उनावनो बे जाथाया थांनाय मोनाबिलिनिफ्राय बांलादेशनि कुमिल्ला जिल्लानि सदर थावनियाव नायनो हायै गाज्रि सुबुंफोरा दुर्गा मन्दिरफोरखौ बुफाय सुफाय खालामो। दुर्गा मुर्तिखौ बुफाय सुफाय खालामनानै फुख्रियाव गारहैनायखौ पुलिसफोराबो होबथानो हायाखै होनना फोरमायदों। जाथाय जानाय बे जिल्लानि गं 34 हिन्दु नखरखौ गाग्लोबनाय जादों आरो सा 50 सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों होनना खौरांनि गेजेरजों फोरमायदों। दानिया फैदो ब्रैथि बा जोबथा खौराङाव। फैगौ 30 अक्ट'बराव खुंफुंजानो गोनां उफ्रा बिधान सभा बिसायख'थियाव बिपिएफआ गसाइगाव बिधान सभा बिजाबाव गोहोनि बिमा दुर्गा देवीनि आशीर्बादआव गोबां भटजों देरहासारगोन होनना बुंदों। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा क'क्राझार सहरनि सुभाषपल्ली, बिधानपल्ली आरो फाथरघाटआव थानाय बिमा दुर्गा देवीनि थानसालियाव दावबायनानै गोहोनि बिमा दुर्गा देवीनि साखाथियाव आरज गाबदोंमोन। मैया महानबमिनि सानाव खौरांगिरिनि सिगाङाव बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा बुंदोंदि आसामनि खुंथाय गोहोआव थानाय सोरखार आरो बिटिसिनि सोरखारा बिमा दुर्गा देवीनि आशीर्बादआव रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावफुंनो हाथों होनना फोरमायदों।